Hello everyone. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय आंहा ओरैबायदि देहाया गगा मोननाय, गारामा सानाय, ओमफ्राय आरो खर' सानाय ओरैबायदि माने बे साननैसोआ स्कुटियावबो बेरायनो आरिनो थांथिंबाय थानाय जाबाय। ओमफ्राय आरो बिदिनो थान्दा बार नांखायोना स्कुटिफोराव बाइकफोराव, ओमफ्राय आरो बिदिनो थान्दा मैगंफोरबो जानाय जाबाय। ओमफ्राय जा गगा मोनबाय आङो हराव एकदम रौनो। ओमफ्राय थेवबाबो आङो माने बाबाया दै गुदुं फुदुंना होबाय आरो दुगै होननानै, दुगैबाथाय माने स्रां मोनगोन होननानै। ओंखायनोथ' आङो नै सान्दुङाव बेसेबा गोबाव जग्रोबाय आरोना फोथाराव। ओमफ्राय सान्दुंखौ पुरा मोजाङै लाग्रोबाय आरोना गुदुंनो। बिनि उनावसो दुगैबाय आङो, बाबाया दै गुदुं फुदुंना होबाय नालाय। ओमफ्रायो दुगैखांनानै दायो एसे मोजां मोनदों आरोना, स्र' मोनबाय देहाखौ। ओमफ्राय होमबाबो हराव बिराद खस्थ' मोनदों आरोना आङो। ओमफ्राय हासबेन्डआबो खस्थ' मोनफादों, मानो होनबा आं हरसे उन्दुलाङाखै होनबाबो जायो। एकदमबारे बोरैबा जाजोबलायबाय आरोना। ओमफ्राय माने ओंखामखौबो एसेल' जाखादो हराव। ओमफ्राय आरो बिदिनो फे फु हराव पुरा खुगाजोंसो हां लादो आरोना आङो, गन्थंजों लानोनो हायाखै, गन्थं फारनैबो होथेदों आरोना। ओमफ्रायो दिनै दायो दै गुदुंजों दुगैबाय, एसेल' दुगैदों आरोना, लुस्र'बाय एसे, बारा गोबावबो दुगैनो हाया नङाबा जाफिनबा बिराद खस्थ' मोनखादों। गारामा साबा माने ओंखाम ओंख्रि जेबो साद मोनजाया आरोना, गारामायानो आंना एकदमबारे गगा मोननायखौ आं बारा एसे माबा मोनबाङा आरोना, खस्थ'बाबो गारामा सानायखौ ओरैबायदि सहायनो हाया आं माने लोगोफोर। ओंखाम ओंख्रि जेबो माने थर मोना आरोना, गोथाव मोनजाया। ओमफ्राय दा दुगैना एसे स्र' मोनबाय। ओमफ्रायथ' दा सानजौफुनि संनो जाबायानो ना, बेदर गोराना मादै मोनानि अमा बेदर गोरान। ओमफ्राय जोंहा बेदर एसे लाबोदों, ओमफ्राय ना लाबोनाय दङमोन दाखालिनिनो, ना सेनार मानै दंमोन आरो ना, गेदेर। ओमफ्राय बेखौ अलकबिजों संनो नागिरदों ना सेनारखौ। ओमफ्राय अमा बेदर गोरानखौ आलुजों थब संनो होदो आरो ना हासबेन्डआ आंना। ओमफ्राय दाउ बेदरखौ माजों संनाय जायो नायनोसै। ओमफ्रायो दा आंनो संनो नागिरदों आरो ना, गगा मोनबाबो माने मैगं आरि हानाय मानायफोराथ' गासिबो जाखाजोब्बाय। आंथ' फारसेनिफ्राय मावनो हानाय नंला दिनै, मानो होनबा खर'बो बोरैबा एसे मोनबाय दं आरोना दाबो। होमबाबो माने अदाब खाथियाव जनानै संबायल' थानोसै, एरबायल' थानोसै आरोना, गासिबो जगारखौ आंनो होखाजोब्बाय। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ। आरो बे ब्लगा दिनैहाय दायो 4 तारिख, दिनै 4 तारिखआव, जानुवारिनि 4 तारिखआव दायो लागासिनो आङो बे ब्लगखौ। ओमफ्रायो थेवबाबो आङो दिनै 4 तारिखआव लागासिनोबाबो भिडिअखौ आङो बिनि उनावसो होनो हागोन आरोना भिडिअखौ। आंहा माने बुहुत भिडिअ होनो गोनां दङ नालाय, बिनि थाखायनो एसे लेट जागोन बे भिडिअखौ होनाया। थेवबाबो आङो बानायना दोननोसै आरोना, उनावबाबो होबाय थासिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ जोबजासिम। लोगोफोर दायो नै नाखौबो एवना होखाबाय आरोना, ओमफ्राय आङो दा संनांसिगोल'। ओमफ्रायो नोंथांमोना साननो हागौ आरोना, मा ओंखाम संनायावनो बस्था बलायनानै आरो तुलसायाव जिरायबावदो होननानै। माने आं गगा मोनदों नालाय, ओमफ्राय इहा गुसुथारना हाया, बिराद गुसुना जाहानाव साहा नांबाय थायो नालाय, एकदम सान्दुं नांबाङा ना, ओंखायनो एकदम थान्दा जायो हाया, एकदम थान्दा बरफ बायदि आरोना लोगोफोर। ओंखायनो आङो बे बस्थाखौ बनानै लादों आरोना, ओमफ्राय बस्थानि सायाव आं गाबाय, थान्दा जाहाथे मोना, आंनि देहाया जाहाथे थान्दा मोना, बिनि थाखाय आङो बे बस्थाखौ बनानै लादों आरोना लोगोफोर। आथिङा नङाबा एकदम गुसु जाजोबगोन ना। थावा बिराद दुंखाबाय नै, एसे खांनांसिगोनसो दसे। सामब्राम हरबाय लोगोफोर, अर खाथियाव थानानै गगा मोननाया हामगोन आंना ना, दिनै हामनायबा हामगौमोनहाय इसोर। नै बेयो अलकबि, ओमफ्राय मुला, ओमफ्राय दरनैसो आलु होदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा संनोसै। नै नाखौ एकदम बरियानो एवना होबाय आरोना, नै दा आङो संनांगौल'। बिराद मोजां एवना होखाबाय, ना सेनार आरोना, मानै दंमोन, दाखालिनो लाबोनाय इयो। ओमफ्राय माबाना दोनदो, जावायना दोन्दोंमोन। गरमनि ताप
आङो गोखै जाबानो हामो एख' माबा गैयाबा गोजाल गैयाबा गगा मोननाया रुंबा आं खोनो लानो हायाखै आं हराव मिथिगोना ओरैबायदि गगा मोननानै फेफे फुफुनो गावा आङो मानिफ्रायनो सिखायदो आरो इदि बस्ता बनानै माबानायखौ मानो होनबा माने आगोलो जों उन्दैबा माया ओंखाम संबाथाय अदाबाव ओमफ्राय माने गावा थान्दा हाबगोन होननानै इसिङाव इदि बस्ता बना लायोमोन ओमफ्राय बस्तानि सायावसो खामफ्लाय जयोमोन थान्दा आथिङा थान्दा जायोना आफाथालाया ओमफ्राय आङो इखौनो गोसोखांबाय आरो दिनै गगा मोननायखाय माया आगोलो बनानै संग्रा बायदि आंबो संनि इदि होननानै गरसेखौ जागोन नामा जागोन माने मोननै मोनथाम हाद्रायगोन नांला दा हराव जानो हासिगोन बयलारा आंनि थाखाय लाबोदो अमाया नोंसोरनि दाउ बेदराबो मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो मा होनो ना सेदारजों अलकबिजों संनायाबो मोनबाय ओमफ्राय दायो नै अमा बेदर गोरानखौ आलुजों थप संनोसै आरोना ओमफ्राय बिथिंजा हासबेना दाउ बेदरखौ साखिनायदों आरोना साखिनायनो होदों आङो गगा मोननायथ' आंना एकदमबारे गारामाफोराबो बोरैबा जाबाय संख्रि नांनाय नाङि जेबो मिथिखाया सामब्राम गुफुर होनांगौ हो गोथाव जादोंना बेदरा बेदरानो रयले मानो गोथाव जाया बेलाय मस्थ' रं थं होनानै मस्थ' माबादों संदों मोनाखैनो दाखालिनिफ्राय होबाय संनाया टेस्टि बाननायखौ साखिनायदो दिय ओंख्रिखौ माबायदि जादों आंबो साखिनायाखै आलुआ ओरैनो थाबाय जादों आलुखौ नांथ'आ बेदरखौ एवफ्रामग्रोनोसै हाबाब हरगोन र' हालदैखौ आराबो मोदोमबो मेजेमबो लगाय मोनदों गोरानैनो एवबालायखो बेखौ ओइ आलु हागोन आलु होनो ना खिन्थु आं बिदिनोथ' खालामनो सानदोंमोन नोंनो दहाय दै होनानै एव होनबाय नालाय ओइ आलुखौ नांला होगोन आलुखौबो गोरानै मा होनदों रुताया जाग्रोनोसै ना मा होनदों जाफै दहाय नों खोन्थाखाबायथ' दै होनांला दै होला होमबा एव ना माहि आलुआ आलुखौबो इ बेदरा रुखानायसो रुखानायसो फोरानबावनायसो आरोबाव रुनानै माबा होनाय हालदैफोरखौल' मस्लाफोरखौल' मोजाङै होदो ना ओंख्रिखौबो साखिनायनो होनोसै लोगोफोर बिराद मोदोमखादों माथो जाया मानो जेसु मोजां मोना नोङो दसे जा होमबा नाखौनो मोना ओंखामबो जायाखै फुङावबो महाखौ लेंहरनांसिगौमोन दा फैयो बेनो मोनाखै थानायखिनिखौ होदोंमोन ओंखाम जानो दे फैगोन इ नायबाय था संख्रि नांहरगोनसो मा नांखैया महा ओंखाम जानोसै फैदो लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आरोना दायो नै मोनबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय अमा बेदर लोगोफोर नैबे दैया रानबाथाय बेबो मोनसिगोन आरोना आं सानदोंमोन जब दोनगोन होननानै हासबेन्डआ जब दोन होननायखाय ओमफ्राय आरो दा जाफिनलायबाय मा दैखौ फोरानजोबदो होनफिनबाय आरोना हासबेन्डआ ओंखायनो आङो बे दैखौ पुरा फोरानजोबनानै फ्राम बानायनोसै ओमफ्राय नै बिथिंजा बे जाहैबाय दाउ बेदर आलु
गाजर ओमफ्राय सोरबा सोरबा जाबायबो आरोना जोंहा फुङावहाय दिनै ओंखाम जायाखैमोन नालाय ओंखायनो माने मोनग्रा मोनग्रि खुरना होबाय गुदुं गुदुं ओमफ्राय दा बे अमा बेदरा मोनबानो हासबेन्डनोबो खुरनोसै आंबो जानोसै ओमफ्राय आलासिबो दङ आरोना सानैसो जमा जानोसै जोङो अमा बेदर गोरान ओंखाम जानोसै लोगोफोर बाहेरायावनो जानोसै आरोना जमानो स्रां स्रांनो ओमफ्राय मा होनो गासिबो मोनजोब्बाय आरोना ओंखामाबो थोलायलायाखै कुकाराव एसेल'सै आरोना ओमफ्राय नै खान्थायावबो संबावदों आरोना ओंखामखौ ओमफ्राय दा जों जानोसै आरो आं मबाइलखौ लाबा लाना मानि बानाय लासै दोननो नायामोन आंनि मबाइल दांनांला नोङो ओरैनोसो थगायदोलै माने लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर बुजिदोंबो जानो हानाय बुजियाखैबो जानो हानाय आरोना मानो होनना बुङोब्ला आङो मानो ओंखाम जानो नागिराखैमोन मिथिबायना नोंथांमोनाथ' नुखाबायानो नै ससेखौ माने आङो मबाइलखौ गोजानाव दोन ओंखाम जानाय खाथियाव लानो नाङा होनबाय थादोंमोन आरोना हासबेन्डखौ ओमफ्राय बे खोनाया ओमफ्राय आं ओंख्रि हरदोंमोन आरोना ओंख्रिया ओमफ्राय मबाइलाव गोलैबाय ओमफ्राय आंहाथ' रागा जोंबायना ओमफ्राय मबाइलखौ गावनि खाथियाव गाव जनाय उनाव दोनहरनो होननानै नाथ्रोदना हरनायावनो ओमफ्राय बै हासबेन्डआ जनाय खाथियाव मोनसे ओरैनो फिसा हाखर दं आरोना अर सायनो थाखाय जावना दोनदों आरोना ओमफ्राय बेयाव गोलैहैबाय आरोना खिन्थु अरखि गैयामोन ओमफ्राय हासबेन्डआथ' बिराद रागा जोंबाय आंखौ एकदम थख्लायबाय आरोना बियो नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ओमफ्राय आंबो ओंखाम जाला होनना सिखारबायमोन आरोना ओंखाम जायाथां आङो नों आंखौ थख्लायदोना होननानै उनावहाय आरो हासबेन्डआ एकदम फज'बाय आरो आंखौ जबरदस्ति मानो जाया जानांगोन बिदि होननानै लाजि मोनदों नामा दा एसेखौनो मानो आंनि मबाइलखौ खोलैनांगोन होननानै बेबो बुंबाय आरोना ओमफ्राय जोंना बेबायदिनो जायो आरोना गेजेर गेजेर खिन्थु दसेनो हामफिनो आरोना ओमफ्राय बयबो जोङो जानो नागिरबाय दा ओंखाम मा बुरजा खादों महानो जाथोब्रा ओंखाम उखैनाय मानसि आंबा बुरजा लादों नुवाखै महानिसायसो बांसिन लादों आङो थोरसियावनो लाजोब्बायहाय नों जेबैसे जानोबा ini, kau Bos nala, satu jam ni.